Bye बैसागु बोथोरनि आगुदान बैसागु बिफां दालाइ गोदान बोसोर बैसागु बोथोरा नैबे समाव आङो नोंथांमोननि चेनेलखौ बयखौबो बरायबाय। जोंहा दिमाकुसि दफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जितु जोंहा बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिखौ लोब्बा लानानै जितु दिमाकुसि दफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जितु नैबे जोंनि हारिमुवारि मावबादा बेखौ जोङो 1 एप्रिलनिफ्राय 10 एप्रिलसिम जोङो हाबाफारिखौ लादों। आरो जे हारिमु मावबादा लानायनि गुबै थांखिया बेनो जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसना जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसनाव जाहाथे मोजाङै जोङो रोंखा राखा दामनाय देनाय मुसुरनायाव जाहाथे आखा फाखा जायो, जाहाथे वेस्टार्न कालसारफ्रा जाहाथे जोंनि बर' ससाइटियाव इनफ्लुयेन्स खालामा आरो जोंनि बर' समाजाव जोंनि गथ' गथाय फरायसा बिथांमोना जाहाथे रोंखा राखा जानानै गुबुननि दामनाय दुनायखौ जाहाथे गोसो जाया, बेखौ लोब्बा लानानै जोंहा दफ्रा आफादा नैबे समाव जोङो नैबे हारिमुवारि मावबादाखौ जों लाबाय थादों आरो बोसोरफ्रोमबो हाबाफारिखौ लायो। दिमाकुसि दफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद जिहेतु हारिमु मावबादा होदों, बेवहाय जोंहा मोनसे रोंखा राखा फोरोंगिरिजों लाबोनाय जादों। जोंहा बिजय साहारि बिथां आरो जोंनि ओनसोलनिनो जितु अनिल बर' आरो बारहुंखा रनसाय बर' बिथांमोनखौ जोङो खाम दामनाय सिफुं दामनाय बा सेरजा हुनायाव जोङो फोरोंनो थाखाय लाबोदों। दा बेफोरबायदि जोङो दफ्रा आफादा जोङो गोजोननाय फोरमायदों। मानो होनना बुङोब्ला जितु सोलोंसा बिथांमोना जोंनि हांख्रायनाय लेखा आरो जोंनि बुंनाय लेखा लोब लोब फैनानै दिनैनि बे जितु हारिमुवारि मावबादायाव जाहाथे सोलोंनो फैदों आरो जायफोर जोङो रायजो राजानिफ्राय मदद मोनदों, जोङो गुदि बर' आफाद गामिफोर बिथांमोननिसिमबो जोङो जोंनि नैबे हारिमु मावबादाखौ जोङो इनफरमेसन एबा खोन्थाहरदों आरो खोन्थानाय लेखानो बिथांमोना दिनैनि जितु हारिमु मावबादायाव हाबाफारियाव जाहाथे सोलोंनो बयबो लोब लोबै। दा बेखायनो दिमाकुसि दफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादा खोब गोजोननाय फोरमायदों। मानोना बिदिनो इयुन समावबो जाहाथे जोंखौ मदद होबाय थागोन आरो जोङो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोराबो जोंखौ मदद होगोन बेखौ मिजिंथिबाय। आरो लोगोसे आं मोनसे बिनि गेजेरजों फोरमायनो सानदोंदि जोंहा दिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादा जोंहा देग्लाय बोसोराव जोंहा 32थि बैसागु खुंथाय जागोन। दा बेयाव जोंहा गोबां रोखोमनि जितु बादायलायनाय जोङो गेम्स होनाय जागोन आरो बेजों लोगोसे जोंहा 29-30 एप्रिलाव जों लानाय जादों आरो हाबाफारि बायदियै जोंहा सेथि सानखालि जोङो बानायनाय जोंहा गेम बिदि खारनाय मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय जोङो कम्पिटिसन लानाय जागोन आरो उननि सानसेनि उनावहाय जोंहा गेवलां बैसागु मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय बिदिनो बादायलायनाय होनाय जागोन। आरो बेयाव आङो दाफ्रोमबो दिमाकुसि ओनसोलनि एबा हालामनि रायजो राजाफोरखौ जोंखौ मदद होगोन बेखौ मिजिंथिबाय। आरो दा बे समाव आङो गोबां बाथ्रा बुंनो सानाखै, बुंनानै जाबाय।